गोजांगोन थाब ओंखार जाबाय थु भिडिअ नायदों देलायखांबाय आं हेल' लोगोफोर नै जोंहा अमा बेदर एवनो नागिरदों आरोना दायो ओरैनो जि रजा रजा एवबाय नायलाय अमा बेदर रुगारनानै लाग्रोबाय आरोना ओमफ्राय दायो एवनोसै एवगासिनो आं एवाखै आइया एवगोन ओमफ्राय जोङो दायो हासबेन्डजों आंजों मोनसे जायगायाव थांनो ओंखारदों मोनसे जायगा माने नै खाथियावनो आरोना बिजि होनो गोनां दङ आंहा दिनै बेलासिथारबायना नै सुइटारखौ आं एसे न'आव गाननायखौनो लानोसैलै गोदान लालायनानै मोजाङै दंथ'ना दाबो जि खेबलायलायोहाय आयं थांसै जोङो दे फैनांगौ दा जि गोथाव ओंखाम ओंख्रि संनानै दोनबाय दा जाफैसिगोन थांसै लोगोफोर बेलासि जाबाय एकदम बेलासिथारबाय आरोना ओमफ्राय आङो नै मुजाखौ गानबोआसै सं दा गोजांबा थांनिसै मुजा गाना गारा फैनानै दा गोजांबा मोनफैबाय जोंहा नै माबा जाहोनांगोन आंखौ पास्ता दे ओंखाम जाहैनो पेकिं लांगोन ओमफ्राय दायो जागोन ओंखाम जाखांनानै ओंखाम जाबोआखै नालाय जोङो थांसै नै दसे उन्दुनो सानना सायो सानना सायोलै साया जायो नामा बिजि होजानो बाखायो आं ओरैनो ओमफ्राय उपाय गैया ना होजायाबा ओंखाम उखैयाखै ओंखामथ' जायाखै नों सानफ्राव फुंनिल' जादों खर' गिदिंदों नामा गिदिङाखै दसे उन्दुथ' उन्दुनोबा जनो जबाथाय साग्रोब साबालाय दसेथ' खर' गिदिंबानो ओंखारनाङा सादोबा जथ' दसे खर' गिदिङो थांसै बिजि होजाना फैखांनानै दायो जोङो गंसे फास्टफुड दखानाव हाबफैबाय आरोना लोगोफोर आङो बिराद गोबाव जाबायमोन जेबो फास्टफुड जायाखैमोन दिनैसो बेसेबा गोबावनि उनाव जाबाय आरोना लोगोफोर मम' जागासिनो आङो बिथिंजा हासबेन्डआ घुगनि जानो नागिरदों आंबो एसे साखिनायबाय आरोना बे फास्टफुड दखाननि फास्टफुडफोरखौ आं बिराद गोथाव मोनजायो आरोना न'निफ्राय ओंखारलांबानो बे दखानाव हाबनाय जाखायो जोङो हासबेन्डबो आंबो मम' पास्ता जिखुनु आङो बे दखाननिखौ गोथाव मोनजायो आरोना लोगोफोर ओमफ्राय ओंखामबो जालाङाखैमोन नालाय जोङो बांद्राय जेबो जाला होननानै आं मम' जाबाय बिनिफ्राय हासबेन्डआ घुगनि जाबाय आरोना लोगोफोर दायो जोङो न'आव मोनफैबाय ओमफ्राय नै ओंखाम जानो नागिरदों आरोना ससे जागोन दे नै हासबेन्डआ ओंखाम खुरबाय मोननाय अमा बेदर फ्रायखौ नायनि माबायसा एवदो अमा बेदर फ्रायालाय मा अमा बेदर फ्रायाव बेना नैयो वाव नों जादोंना जायाखै माथो एसे बुरजा दोनख' दा हराव जानो हागोन दे नै लोगोफोर अमा बेदरखौ जि मोजां फ्राय एवनानै दोनबाय आरोना बिमाया दा जासिगोन हासबेन्डआ अमा बेदर जानोनो आथुर फैथारबाय एकदमबारे अमा बेदर बाथाय ओंखामानो थाब उखैबाय थायो ओंखामखौनो आंखौ खुरस्लाबलायनो होआसै आरोना नै गावसो खुरबावबाय दरसे जानो नायनाय माबायदि टेस्टि नै लोगोफोर मोनाबिलिनि लाल साहा नै गुदुं गुदुं ओमफ्राय पास्ताया माने दहायो बेलासियाव बिजि होजानो थांनायाव पेकिं खालामना लाबोफानायमोन आरोना ओमफ्राय जाथ'वाखैमोन आङो फैनानै ओंखाम जाफैबाय नालाय ओमफ्राय नै दासो हासबेन्डआ गुदुं बानायनानै होबाय आरोना एसे
ओमफ्राय बिराद गोबावनि उनाव आं दिनै फास्ट फुड जादों आरोना मम'बो जाथाराखैमोन दिनैसो जाबोदों दानि ओमफ्राय आरो पास्ताबो दिनै जानोसै आरोना गोबावनि उनाव माने बिराद दुरबल ओमफ्राय हेमग्ल'बिन खमायजोबदो आरोना लोगोफोर आंहा थै गैयि ओमफ्राय मोजां मोजां बुस्थु जानांगौ आरो दायो जानो होदों फिथाइ सामथाइ आपेल आंगुर ओमफ्राय दा बोथोरनि मैगं थाइगं बिदि जानांगौ आरोना ओमफ्राय ओंखामबो जानो हाबाङा नालाय माबा माबि चावमिन पास्ता मम' बेफोरखौ जानो लुगैयो आरोना मालाबा चावमिनखौथ' बारा जानो लुगैया दिसुन पास्ताखौ जानो लुगैयो ओमफ्राय मम'खौ जानो लुगैयो आरोना मालाबा ओंखायनो दिनै जाबाय आरोना सासो गारदों ओमफ्राय बिजि होजानायाबो दासो साबाय दङ दहाय बारा साबाङाखैमोन होग्रा होग्राया नों सा लोङा लाबखादों नोंबो दा बारा जायालै अमा बेदरसो जानो हानायानो दहायनि अमा बेदर दं बिसोरनि पास्ता एवनाया बिराद टेस्टि जायो ओंखायनोथ' लाबोयो आङो नै आं सामुससेल' जादों जाफै आंलाय बोरथ'नो जाफै एसेल' नङा आं एसेल' जायो बारा जाबाङा इयो अमा बेदर जानोसो ख्लाब ख्लाब जाबाय दं इयो दहायनिखौ आंबो जानायनि उनाव दै होनानै फोरानजोबनांगौ सावनाय रखम खर' खर' गोरान खालामनांगौ माबायदि दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन दिनै बेखिनियावनो दोनथ'नोसै एकदम गगा नारथेजोबदों आं बोरैबा गन्थंजोंसो रायलायनाय बायदि मोनगासिनो आरोना बाय बाय लोगोफोर थाबैनो लोगो मोनफिनगोन